आप मोबाइल दखानाव बिराद बिहिरनाय अयथासार बिहिर मोबाइल बायनाया ब्रादार कृष्णानि दखानावहाय आमथेखायाव रिपेयारिंबो खालामो गोदानबो मोनो सेकेन्ड हेन्डबो मोनगोन एभेलेबेल दंजोबो आरोना मबाइला नों सामसुं आल्ट्रा लानो S24 लानो ना 25 लानो एभेलेबेल दं नै दिनै गोबावजों आमथेखा बाजार बेरायफैबाय ओमफ्राय अमा बेदर लानो फैबाय अमा बेदरा गैला नै जोबबाय ने आदा दानो जोबबायबो जालालै दा बे अमा बेदर फाननोमोन आरो बे जोबबाय नै सेस जोबबाय आरो ओमफ्राय दा अर्गानिक मैगं लाबाय आं लकेल लाफा लाबाय 8 मुथा ओमफ्राय नैबे बेसर जाहैबाय बेखौ लाबाय आं ओमफ्राय एसे बाजारखौ देखायनो आमथेखाखौ नै ना बाजारफ्रालाय दङ नै जोबाखै ओरैबो दं नै ना बाजारा पुरा अमा बेदरा जोबबाय दा नाल'सै नै फाथा फाथि नै ओरैबो गोथां नै माने नों बिदिखौ जानो ना बिदिखौ जानो बरफआव दोननायबो दं बरफआव दोनिबो दं बेलायनो गोथां बेलायनो माथो इदि होलायदों इयावलाय दै जियायदों ना माथो ना मेसिन होदों ए नै हाब बुद्धि गोरोंथ' होद बोरै बानायदोंलाय आसोल नुबाय दा नै बुद्धि गोरों माने दैया थान्दा थाबाय खुनु नाया माने माबा जायनि आरोखि बियो बुद्धिया गोरोंलै बिदि आरो ओरै लाबाय माखासे ओइयाव दं नै बेदर बाजार बयलार फानग्रा जोगोनार नै मोजांथार ने आब' बुरजाथार ओमफ्राय बेफाबां फानो गथा ए 20 थाखा 30 थाखा मोजांथार नै नारजि बरिया बे मैगं बाजार जाहैबाय बियो हे कि खायसे मा जाखोनानि वाटारमेलन बिदि आरो नै ओरैहाय मैगं बाजार बायबायानो बाजारा एसे देखायनि मेन बाजारजों आं नैबे दालिया लकेल नामा आब' बेसेबां फवा 30 थाखा फवा ओमफ्राय बे सबायालाय सबाया 50 ए नैबे सबाय हानि नैबे दालि जाहैबाय ओमफ्राय आं दालिखौहाय आधा केजि लानोसै बेखौबो लानोसै आं दे ओरै मैगं बाजार जाहैबाय बियो पुरानो लाखांबाय दालि 3 फवा ओमफ्राय बेखौहाय आधा केजि लाबाय आं दा मैगं बाजार नै ओरैहाय नै बायग्राफ्रा रेडिल' फैखादों नैखौथ' ओरैहाय पुरा आं दावखोलाङि बाजारजोंहाय ओमफ्राय नै ओरै दावखोलाङोब्लाथ' मालिबिथा मोनहैबाय बागमारा होननानै बुङो जेखौ खैला मैला थांबाय ओरै अट' स्टेन्ड गोबावजों फैनायनि नालाय एसे बाजारखौ देखायनोसैलाय बागमारा मालिबिथा दावखोलाङो ओमफ्राय बे आमथिखा बाजार जाहैबाय गोबाङानो आमथिखा बाजारखौबो नुवाखै जोंनि चिरांनि आमथिखा बाजारखौ सोरबा बायदिया गोजानफोरना मालाबाफोर फैयोला एसे बेरायलां सप्तायाव खेबनै जायो बाजारा सुक्रुबाराव खेबसे समबाराव खेबसे जायो आरो बाजारा मोजाङानो दे एसे आपडेट जागासिनो दं बिल्डिं बायदिसिना लुलाबायगासिनो दं ओमफ्राय गस्ला दखान मा दखान मैगंफोरखौथ' लाखाबाय आं नै बरथिल' लाखाबाय दालि लाफा माबा माबि गासै लकेल बुस्थु गोजा आरो अर्गानिक नै आयं मैथो नुवालाय हो नुवा मय बेस्रा बिबायारि एसे सा लोंनो हरदों आं दे बेरायदो दे आयं दे रायलायनो रोङा खोमा नै ओरैहाय सना गोजा अयथासार मानसि जायोलै दा सेंबावबायसो ने आब' आमथिखाया औ मोजांथार एसे ओरै दावखोलांनायसै आं नैबेयावबो सना अरिजिनेलसो सनाया डुप्लिकेट नङा नुबाय दा एसे बाजारखौनो देखायनोसैलां दिनै रायजोफोर नैयाव बिल्डिं लुगासिनो दं गोदाननो बे लादु बायदिसिना दखान जाहैबाय आं नैबे आदै बोरायनावहाय एसे लानांगौ दंलै मुलि र' दे
খুৰা অলপ বাজাৰ কৰিম আগত তাৰ পিছত আহি আছে আপোনাৰ তাতে কিছুমান বস্তু ল'ব লাগিব দে কিবা কি কয় টাইপৰৰ কিবা কিবি ল'ব লাগিব মানে এसे মুলি লালাबायगोन आंबो एसे बाजारा गिदिरानो नै बेयावबो बिल्डिं लुगासिनो दं ओइजोंबो लुदों ओमफ्राय बे नैबे आंनि बिजानैनि दखान जाहैबाय आंनि बिब' असेनि फिसालानि दखाना बिराद मोजां नै आमथिखा बाजाराव फैयोब्लाथाय बेयाव हाबना जालां नै मा जात जानो गोसो मोनजोबगोन आरो पुरा एक्सपिरियेन्स गोनां गुबुन स्टेटआव मावनानै एक्सपिरियेन्स मोननानै फैनायसो नै मा बानायो नुबाय दा नै गारदाव गारसिनोखा पुरा बिनाव गोथाव मा मोनजायो एसे खोन्थाहरदोरा केरला पर'थानो चाउमिननो बायदिसिना अर्डार होलानो मोनजाजोबगोन नुवाखै कास्टमारफ्रा बुंनानै थाजोबलायखायो गोथावना बुस्थुआ सिटखौसो मोननो थान आरोना नै ओरैबो बरथिजोब नै खैला मैलानिफ्रायबो जाफैबावदों दा नै मानसिफ्रा नुबाय ओइ बाबु लाजिसे ओरैबो नै ओमफ्राय नै जोंना नानियाबो दंफैयो हाब माथो लांफैदों नोंसोरलाय आंनिलाय मैगं गोजासोखा आमथिखायाव फैला इदिल'खा आंनिया लाफा लाबाय 8 मुथा बेसर गुबै अरिजिनेल बेसरनो ओमफ्राय नै माबा बे जादे हाब बे आसेलाबो दंफैयो नै आं मैगंखौबो दोनथ'नायसो ओइ मैगङा दोनथ'निलै एसे बेरायनानै देखायनायसै ओमफ्राय नैबे मुलि जाहैबाय आंनि बिब' असे इयो नै आंनि बिब' असे आमथिखानि पुरा बेयावहाय जन्दिस टाइफड माबा माबि उदै सानाय मानाय गोबां दं बाखालिफोरनि आरो दिलु दिला दंफां रोदा माबा माबिनि बानायनायनि प्रयजन जायोब्ला लांनानै लोंहैनो हागोन आरो बिदि आमथिखायावहायनो मोनखायो बाजारावहाय ओमफ्राय ओरैहाय नै आसान बायदिसिना दखान जाहैबाय आं एसे बाजारखौ देखायलांनोसै नै एसे सेंबाय बाजारा माहाजोनसाव माहाजोनखा जोंनिया नैबे नानिया इउटुबावबो नोगोद जाखायो औ इउटुब दङ फेसबुकआव मिलियन इउटुबावखौलाय माथो बाहायलै नोंलाय मा नै पुरा गिदाबल' दंखायो दे दख'नाया अयथासार गोबां दं न'आवबो आरो खैला मैलाबो गिदिर न' लुगासिनो दङ इयो मोजां दा बेसाखिनिफ्रा बिदिनो जायोलै समाव औ मारै प्रकाशनि एक्सिडेन्ट जानाया दा औ माबोरै बिदि जाहैखोथाय भाग्य गोनां मानसिया जेबो जायाखिसै आरोबा थाथ' आं एसे बेरायनि ओरैहायबो दङ नै नांदों आब' दे औहाय नोंखौ खेबखाखै आब' नै खायफा उसुबिदा मोनोना फैनो केमेरायाव ओमफ्राय नै ओरैहाय गस्ला बाजार जाबाय बियो एसे गोलावलाबो नायलाय थिखादो दिनै बाजारखौहाय नै बिदि सेन्देल दखान गस्ला दखान नै 100निबो गस्ला मोनो बे गासिबो गस्ला बाजार जाहैबाय ओमफ्राय बे सेन्देल बाजार नै